खुलुमका जतन न ani mong dilip depo ma amsang wansine जों महाराजन सोबा सोबाई को ताव जतन काम करेंगे थाना नि नाय दङ आमुसुं मा खायतिनि कखे म हायसे मिया थानाय मिया 13 तारिखो जों दिनै सुक्ला नमते सारबाय जों कायसा बास रहनानै हिने जोङो जुरायबारिनो हायते जोंनो आगरतला तलांनि बागै बो जोङो कग्रिखा हंगे बो कग्रि मानि बिसिंतिनो बो जोंनो ते कक कुबै कक सालिया बो tam saka जोंनो नरकनो गारि रहनाय नरक दं बियारनो नै बरसनो खामानि दङ केतबे बरसनो गारि रहलिया हरन खामात्रनो बर कमसि कम 6टा बाजि खाङैनो बं फन सुइच अफ लाइसिका जों बरनो मालिया हंगे चीन त्रिपुरानि बुबाग्रा बरसनो सुबासु खायहरका ते त्रिपुरा मथाबो जोंनो सुबासु खायहरका हंगे बुबाग्रानो तो ब्लाइ ब्लाइ किना हामबाय मारियो ताम हंगे बो जोङो आगि गुवाहाटीनि फायब्रो बसो बो जोङो सुबासु खायगेते जोंबो जे सुखसाक जोंबो सुबासु खलाय रहका हंगे जोंहा तखनो डिस्टेन्सखौ उंगो कष्ट मस्त बे जों थापलाय फायलेमानि हंगे अर फाये और जोङो सुकुला नामतिया सा जोङो तलांना तमनि बो जोङो तलांलिया हंगे चिनि बुबाग्रा जोङो तिसे खसाका अरनो हयते जों दाबो थानाय जानजानि बारावा चिनि जों दाबो 120 जन साउंसो 120 जन जतन ट्रिटमेन्ट चलिखा आबनि बेगे त्रिपुरा मथाना ब्लाइ ब्लाइ के हामबाय चिनि बुबाग्रानो ब्लाइ ब्लाइ के हामबाय फंका हाम आंते कासे को सामुसुंग चिनि बुबाग्रानो समा हेब खायमान बन बेलेकिना हामबाय जे पीएफ दङ पर बंगबो हमें माया फरोरा आज का दिन में हम लोग तिरपन में पहुंच रहे हैं हम लोग बहुत खुश है जितना भी मेरा दोस्तों भी बहुत खुश है हम लोग सब लोग बहुत खुश है इतना महाराजा को बोलना चाहता है बेले बेले हम भाई महाराजा आने आसने को